मा बेदर इयो देसि दाउ इखि खोथाया मोनलाखैनो देसि दाउ होनलायनानै रान्दिनिया इयो सान्दुं गोसायाव जानो लाना फैलायबाय आंखो बाथोन देग्रायाबो बा नोंथांमोनखौ आंनि भिडिअ फिन खेबसे बरायहरनाय जाबाय स' दिनैनि भिडिअआव माबोरै जायो नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय नायलांबाय थादों लोगोफोरजों आहा मा बेदर इयो देसि दाउ इखि खोथाया मोनलाखैनो देसि दाउ होनलायनानै रान्दिनिया इयो बोरमा आदसा लोगोफोर जासिजोबलायनोसै दिनै ओइ थेफ्ला थुफ्ला नोंसोरो माबा नोंसोरो जम्बाय थादों बेदर जानो गोनां मेगि जायो आदसा आदसा दे बेदरफोरा थाबनो हाथारला लुगैनाया मा होनलै बाथोन देग्रायाबो बा आब' लोगोफोर आग' लाजिदो मोखांखौनो खोथिया ओइ थब थब सं हाथारला लुगैनाया हाला आं थानो हाला लुगैनाया हो खामाखै दे अ दे थाब्लाबो हाथारला आरो जानो लुगैनाया हो बोरो मा जाखो हाथारला ओइनो आं हाला दे थु मानसिखौ लेंहरनानै दाबो मोनजाया होमबा जमबाय थादों लोगोफोर मोनजाथ'वाखै दासो मोजां जादों दे लाबोदो हाथारला ना लुगैनाया नोंबोथ' हाला खोमा ना साखि दे किबा करे नै बोरमा बेदर मोनजाबाय लोगोफोर ओइ जादो मा लाजिलै हिनजाव बैसा दा बोरमा बेदर जादो बोरमा बेदर जाबाय सोर संनायलै गोथाव जादों संदोना खावालुवा आगत मुखदमा पिছত उथिदो मानोफा ओइ दुगैनो आं ओंखारखांबाय गलिफोरा थांसै टाइम जाबाय दे आं थाङालै आंखौ सोर लांनो गथ'फ्रा गारा थांजोब्बाय आं मैयासो बेदर माखा जाना फैनानै जानो दे ओंखाम गोजा जाबानो जागोन एकदम खस्थ' मोनदों दे आंनि ओंखारखांबाय गर'आ बोरै थांदो दे जायो दे फेन सिङाव जना थाबाय थाबानो जागोन आन्दुआ थाबाय था दसे माबोरै दुगैफैदो थाबायला दे मा लेथ्रा बाथ्रा गान्दुखौ बिखेवलायनाय लेथ्रा देलायखांबाय दे जाबाय आं मानजि सुखांबाय थाङाबा जाया दिनै ओइ माबा खायसे खालामबाय थारा दुगैथाव बोरै सान्दुङा नायलाय सान्दुङाव ओंखारनाय बेसेनोथ' र' एकदम मैयासो बेदर रगायना खस्थ' मोनदो आरो दिनै जाहैबावनाय जासिगोन इमान सान्दुंसो थांनायाव खस जागोन ना बाय गिथावथाव जादों सान्दुङा खर' खाख्लुमबाय आंलाय मा खाख्लुमनो थाखाय सान्दुं गोसायाव थांसै थांनायसै लोगोफोर जानो लिंहरदो नै बोरमाया पारु दै होनाखैनो बैसागो फुजानि बोरमा दानो लोगोफोर जोंहा लाबखाबाय बैसागोनि 1 तारिखै दानो माबा सान्दुं गोसायाव जानो लाना फैलायबाय आंखो दखानखौ फानथे जोबनानै ला मासो नम फैलायबाय जानो दासो दाउफोरावहाय आलासि जानो फैनायाबो इरोसो मा होनदों हा
दासो होसोद' दाउखौ आंलाय मारो संना मोननानै जानोल'सो जासिगोन नामा नायनि दाउखौ ओइ बोरो बा आलासि गोदाना इनो आलासि गोदाना आलासिनो जाहोनाय दाउआनो ओरै गोरलै दाउखौनो हमबाय आरो गिदिर गैला दाउ गिदिर गैला ओइ थेपा दाउखौनो जानोसै गोसोबानो गोसोबानो गोख्रों जानांगौ Mami, vuelve a subir luego. Ay, así como Nah. Ini orang tu mana daerah dia orang. Betul ke tak? Ini dah. yang sih Mama sana. Baba sih mahal. Habis mulai dari sini sih Gimana sih ya? Oh dulu sak. Neng. Jangan aku apa. Ini bimani non, nani. Buat tips ya, bimani non, nani. Kau mau mana deh? Ayo kita harus seksi sam. Nunggu ya kumah, nunggu. Apa itu ya? Apa? Ay, ano na? Angha? Mayo mo na. Ay, punti na. Ya, angke mojang wale. Nudo, nukade. Ini bidanapura mar buzatar. Kam जागासिनो. ना हरेखो दिमु. मा नरमदे मोखां खोबथिदो. कनमुनिया मोखां खोबथिदो. Kabar toplak lah deh semuanya. Sa. Ma. Kenzer numpai. Biar botol senang ke mana? Nang siapa biar botol buah sih. Botol kelain. Oh, kontrol lain. Pas ya sakit baik. Pas itu terapkan nawa tamping ke. Dapat kan kemarin. Ini. Amali makeup le. Bibu pura makan sih tar. Oi, tak ni bro mah disturb ni tu. Maku. Ini. Mana bela bela. Kau ini bangga makan terus ne. Ikhlas madan kumaden. Ini show. Ini show. Seni. Madan kumaden. Kau ini nasi nengi ni. Kau ni mana? Negar. Ladies. Most ladies mukhang te nahi hai. Most ladies. Mana sih bisa lagi tu. Oi, kerja mai ane di sana. Ambil lagi nama cikgu se. Mana aku sudah ini. Kau tiada ada. Nama saya Umit Tufan tangan. Sa, kamu nak nama? Ada mahal kau tu sebab apa yang ini? Ladies ah. Oi, panggal. Kerja mai ane dar. Ambil lagi nama se. Nama panggal box. De, kerja mai ane dar. Banggal kami berapa ini tapi. Za, de, sana kerja mai ane.